वेलकाम नोंथांमोनखौ बड'लेण्ड एफेयार्स चेनेलाव बरायनाय जाबाय आंनि मुङा निजोम दैमारि दिनै नोंथांमोननो सफ्टवेयारआ मा सार्च इन्जिन सार्भारनि सोमोन्दै फोरोंनाय जागोन नोंथांमोना भिडिअखौ मोजाङै नायलांब्लानो जाबाय जोङो सफ्टवेयारनि सोमोन्दै सोलोंनोब्ला जोङो सफ्टवेयारखौ मिथिनोब्ला जोङो सफ्टवेयारआ मा बेखौ जोङो मिथिग्रोनो नांगोन जोङो कम्पिउटार आरो मबाइल बाहायो जायाव जोंहा सफ्टवेयार दङ सफ्टवेयारआ गोबां दङ जेरै सिस्टेम सफ्टवेयार अपारेटिं सफ्टवेयार आरो एप्लिकेसन सफ्टवेयार जोङो सिस्टेम सफ्टवेयारखौ माखौ बुङो सिस्टेम सफ्टवेयारआ जाबाय जायहा जोंनि माउस आरो किबर्डनि रेसपन्सखौ जोंनि मनिटराव देखायो बेखौनो सिस्टेम सफ्टवेयार होननानै बुंनाय जायो आरो अपारेटिं सिस्टेमा जाबाय अपारेटिं सफ्टवेयारा जाबाय जोंहा मबाइल आरो जि कम्पिउटारनि थाखाय जोंहा मबाइलनि थाखाय एन्ड्रइड iOS एप्पलनि बेफोर थायो ब्लेकबेरि बेफोरखौ जोङो अपारेटिं सफ्टवेयार होननानै बुंनाय जायो आरो जोंहा कम्पिउटारनि थाखाय विन्ड'ज थायो विन्ड'ज 7 विन्ड'ज 10 बेफोरबायदि थायो जोंहा बेफोरखौ जोङो अपारेटिं सिस्टेम होननानै बुंनाय जायो आरो एप्लिकेसन सफ्टवेयार होनोब्ला जोङो जायखौ जोंनि मबाइल एबा कम्पिउटाराव बाहायो जाय एप्स होननानै जोङो सर्टआव बुंनाय जायो जायाव जोङो हाबनानै जोङो जि खामानिफोरखौ जोङो मावो बेफोर गासै खामानिफोरखौ जोङो मोनसे एप्लिकेसन सफ्टवेयारनि गेजेरजों मावनो हायो जोङो मावनाय जायो जोंहा आरो सफ्टवेयार होननानै गासैनो सफ्टवेयार होननानै जोङो बुंबाय थादों सिस्टेम सफ्टवेयार अपारेटिं सिस्टेम सफ्टवेयार एप्लिकेसन सफ्टवेयार जोङो जायखौ बाहायो बेखौ बुंबाय थादों आरो बे सफ्टवेयारा जाबाय मोनसे जायखौ जोङो दांनो हाया जायखौ जोङो फिजिकेलि जोङो मोनदांनो हाया जोङो नुनोल' हायो स्क्रिनाव बेखौ जोङो सफ्टवेयार होननानै बुंनाय जायो जों जायखौ नोंथांमोना दायो स्क्रिनाव नायगासिनो दङ नोंथांमोना बेखौ दांनो नागिरब्ला बियो नोंथांमोना बेखौ मोनदांनाय नङा नाथाय नोंथांनि मबाइल स्क्रिनखौसो नोंथाङा मोनदांनाय जागोन जायखौ जोङो आउटपुट बुंनाय जायो बेखौ जोङो हार्डवेयर होननानै बुंनाय जायो जाय बुस्थुखौ जोङो मोनदांनो हायो बेफोरखौ जोङो हार्डवेयर होननानै बुंनाय जायो आरो जाय बुस्थुखौ जोङो मोनदांनो हाया जि कम्पिउटार आरो मबाइलनि गेजेराव जोङो बेखौनो बुङो सफ्टवेयर होननानै जोङो बेखौनो मिथिनो हायो आरो जोङो माखासे एप्लिकेसन सफ्टवेरनि सोमोन्दै जोङो सोलोंगोन जाय सफ्टवेरफोरा जोंनो इन्टारनेटनिफ्राय जोंनो इनफरमेसनफोर जोंनो होयो बेफोरबायदि सफ्टवेरफोरखौ जोङो माबोरैहाय सोलियो बेफोर सफ्टवेरनि सोमोन्दै जोङो मिथिलांगोन जोङो गोबां एप्लिकेसन सफ्टवेरफोर जोङो बाहायो जेरै मबाइलफोराव जोङो इउटुब आरो बायदि बायदि इन्स्टाग्राम बेफोरबायदि बाहायो जोङो बेफोरबायदि एप्लिकेसनफोरखौ जोङो एप्लिकेसन सफ्टवेर होननानै मिथिनो हायो आरो जोंहा माखासे बे एप्लिकेसनफोरनि सिङाव जोङो खामानि मावो आरो जोङो माबा मोनसे जोङो नागिरनोब्ला जोङो गुगोल खालामनानै सार्च खालामनानै जोङो लिरनानै जोङो नागिरो बेफोरबायदिखौ मा होननानै बुंनाय जायो बेफोरबायदि एप्लिकेसनफोरखौ बे एप्लिकेसन सफ्टवेरफोरखौ जोङो ब्राउजार होननानै बुङो जेरै जोंहा ब्राउजार नायनो थाङोब्ला जोंहा अपेरामि दोङो गुगोल क्रम दोङो मजिला फायारफक्स बेफोरबायदि बायदि बायदि जोङो दोङो आरो बेफोरनि सिङाव जोङो हाबलाङोब्ला जोङो सार्च खालामोब्ला जोङो मोनसे सार्च खालामनो थाखाय जोङो सार्च इन्जिन मोनो सार्च इन्जिनफोरा दोङो जोंहा सिगाङाव जोंहा याहू दोङोमोन नाथाय बियो दायो बेन जाबाय दायो जोंहा गैला आरो दायो जोंहा मस्ट कमनलि सार्च इन्जिना जाबाय गुगोल जोङो गुगोलखौ बाहायो जों माबा मोनसे सार्च खालामनो थाखाय नागिरनो थाखाय जोङो गुगोलखौ बाहायनाय जायो आरो बे गुगोलखौ बाहायनायनि गेजेरजों जोङो जोंनि इनफरमेसनखौ जोङो मोननो हायो जोङो इन्टारनेटनि गेजेरजों दा जोङो बियो माबोरै जोंनो डाटाफोरखौ जोंनो होयो बेखौ जोङो नायलांगोन
जोंहा नैबे स्क्रिनाव नुजानाय बायदियै नायोब्ला जोङो नुनो मोनो जोङो कम्पिउटार बा मबाइलाव जोङो जोंहा ब्राउजाराव थांनानै जोङो ब्राउजाराव माबाफोर सार्च खालामो जोङो सार्च खालामोब्ला जोंहा बियो डाइरेक्ट गुगोलाव थाङो गुगोलजों सार्च खालामो जोङो मोनसे सार्च इन्जिनजों सार्च खालामनाय जायो आरो बे सार्च इन्जिना डाइरेक्ट जोंखौ मोनसे सार्भाराव लाङो बे सार्भारा जाबाय बे सार्भारा जाबाय मोनसे स्ट'र खालामनानै दोनो डाटा स्ट'र खालामना दोनो जोंनि गासैनो जायफ्रा इन्टारनेटआव माबाफोर आपल'ड खालामनानै दोनोब्ला बेफोर गासैबो डाटाया मोनसे सार्भार होननायाव जोंहा आपल'ड जानानै थायो बा स्ट'र जानानै थायो बे सार्भारा जाबाय मोनसे मेम'रि जायाव जोङो गासैबो डाटाफोरखौ सेभ खालामनानै दोननाय जादों जोङो माबा मोनसे सार्च खालामोब्ला जोङो बिनिफ्रायनो जोंहा डाटाफोरा कालेक्ट जानानै बिनिफ्रायनो जोंहा सार्च खालामोब्ला सार्भारा जोंनो नागिरनानै हरनाय जायो बे सार्भारा जोंहा मोनसे मेम'रि थायो जेरै हार्ड ड्राइभफोर थायो बेफोरबायदिनो बियो मोनसे मेम'रि बियो मोनसे गेदेर मेम'रि जायखौ जोङो बुंनो हाया बेसेबां गिदिर स्ट'र डाटाफ्रा स्ट'र जायो बेयाव दायो जोंहा जेब्ला जोङो सार्च इन्जिननि गेजेरजों जोङो माबा मोनसे डाटा सार्च खालामोब्ला जोङो माबा मोनसे डाटा जोंनि पासवर्डफोरखौ बा माबा मोनसे बेंकनि एकाउन्टफोरखौ जोङो बेंकफोरखौ खुलियो अब्ला जोंहा नैबे सार्भाराव थाङो डाइरेक्टयै सार्भारनिफ्राय जोंनि डाटा गासैबो सार्भाराव थाहैनायखाय जोङो सार्भारनिफ्राय जोङो जोंनि इनफरमेसनखौ मोननो हायो जोंहा बेंकआव बेसेबां एकाउन्टआव जोंहा बेसेबां फैसा दङ बेखौ जोङो मिथिनो मोनो आरो नैबे सार्च इन्जिननिफ्राय सार्भारसिम थांनायाव जुदि थांनानै जोंनो बे सार्भारनिफ्राय जोंनो नैबेथिं सार्च इन्जिनाव जोंनो इनफरमेसन लाबोफिननायाव जोंनि नैबे गेजेरावनो जुदि माबाफोर जों सफैनो हायाबा जुदि बे डाटाया बेलेगावसो ट्रान्सफार जायोब्ला बेखौनो जोङो बुंनाय जायो हेकिं जायखौ नैबे सार्च सार्भारनिफ्राय जाया हायफिनदोंमोन बे डाटाखौ हेक खालामनानै बा सोरबा बेखौ सिखाव खालामनानै जोंनि डाटाखौ बेलेगा लांनाय जायो जायनि जाहोनाव जोंनि पासवर्डफोरा गुबुननि सार्भाराव थांनाय जायो थिग बेबायदिनो जोंहा भारतआव थांनाय बोसोराव गोबां एप्सफोरखौ बेन खालामनाय जादोंमोन मानो होनब्ला बे सार्च इन्जिननिफ्राय जे जोङो डाटाफोरखौ बानायदोंमोन फाइलफोरखौ बानायो जोङो जोंनि एकाउन्टफोरखौ बानायो माहाबा जेरै जोंनि भारतआव टिकटक बायदिसिना एप्सफोरा जोंहा बेन जादोंमोन बेफोर एप्सआ मा खालामोमोन नैबे सार्च इन्जिननिफ्राय जोङो सार्च खालामो माबा मोनसे आपल'ड खालामोब्ला बियो जोंनि भारतनि सार्भाराव थाहैयामोन बियो गुबुननि सार्भारावसो थांनानै स्ट'र जाहैयोमोन बे डाटाया बेयावहाय जोंनि भारत सरकारा जोंनि डाटाखौ लिक खालामदों होननानै बे एप्लिकेसनफोरखौ जोंनो बेन खालामनानै होनाय जादों आरो बिनि बेन खालामनाय जाहोना बेनो आरो बिनि गेजेरजों जोंहा गोबां मोजांबो जादों आरो गोबां मोजांबो जादों आरो गाज्रिबो जादों जेरैहाय जोंहा मोजां जादों होनोब्ला जोंनि लिक जानायनिफ्राय जोंनि डाटाफोरा गुबुन जायगायाव स्ट'र जाहैनायनिफ्राय जोंखौ बासायनो थाखाय बेफोर एप्सखौ जोंनो बेन खालामनायनि थाखाय बियो मोजां आरो गुबुन फारसेथिंहाय मानि थाखाय हामा होनब्ला जोंहा टिकटकफोरदों गोबां एप्सफोरदों जोंहा गोबां मानसिफोरा पपुलार जालांनो हादोंमोन फेमास जादोंमोन हिर' एक्टिं खालामनायफोरजों जोंहा गोबां बे प्लेटफर्मनि गेजेरजों जोंहा जौगानो हादोंमोन नाथाय बेखौ जोङो बेन खालामनानै जोंहा
पपुलार जानायनिफ्राय जोंहा लस जानाय जादों आरो गभर्नमेन्टआ बेखौ थाबैनो नाथाय जोंहा दायो बेफोर एप्सआ बेन जासेयावबो जोंनि इन्डियायाव गोबां एप डेभेलपारफोरा जोंनो गोदान एप्लिकेसनफोरखौ दिहुनना होदों जायहा जोंनि टिकटकफोर बायदिनो जोंनो खामानि होयो जे जोङो बे भिडिअखौ बेसेयावनो दोनथ'बाय गुबुन नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक आरो शेयार आरो साबस्क्राइब खालामगोन आरो जोंनि गोदान भिडिअखौ नायनो थाखाय साबस्क्राइब खालामनानै